बिल्डिं लुदोंनो हादोंना हायाखै जोंनि बड'लेण्डआव जोंनि बर' रायजो राजाफ्रा। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो मागोनि गोजोननाय बयनोबो बावहरबाय एडभान्सै। आंथ' भिडिअबो लाबोबाय थानाय जायाखै, मानोना सम मोनाखै, बिजि थाबाय थादों खामानिफ्रावहाय, ओमफ्राय सुटिबो मोननाय जायाखै। दा खामानियाबो मानसियानो गैया, गोदान नालाय रेस्टुरेन्टना, बेनिखायनो सुटि मोनाखै। ओमफ्राय दा फार्स्ट टाइम सुटि लागोन जाहैबाय, फैगोन समबाराव सुटि लागोन। ओमफ्राय एसे बेरायनोसै, माइसुर जिउफोर एसे दिन्थिलाबायनोसै नोंथांमोननो। मागो जाग्राफ्राथ' बिराद रंजा जागासिनो दं, माइब्रानि थाइब्रानि बानायलायगासिनो दङ। जोंहा गैया, गोजानाव थानानै अमासि जायफ्रा मोनजादों गोसो खुसि जादो रंजादो मागो। दा जोंहाथ' गैया, सुटि मोननैनि थाखायनो खानायखौबो सिनजानो मोनाखै, गैया समान मोना। ओमफ्राय सिमफ्राबो थैजोबनानै दङ, माने आधार कार्ड, फनपे, गुगोल पे सलायग्रा नाम्बारा एयारटेल कम्पानिया लाजिखोना माखो दानहरनानै दङ, थैजोबनानै दङ सिमानो। ओमफ्राय माब्ला बानायफिननो मोननांगौ जाखो बुंनो हाथ'आ आरो। लास्ट टाइम लोगोफोर फैनो नागिरदों समबारावहाय, एसे बेरायनोसै माइसुर जौफ्रावहाय, सम मोनला, ओमफ्राय बेयावनो बानायनानै लानोसै। अब्लासो आंबो खानाय सिनजानो सम मोननोसै। ओरैनोथ' दाथ' जेबो गैथ'वा, ओरै थांलाय आङो बेयाव 6 माससो खामानि मावनो सानबाय। बेनिखायनो आङो भिडिअखौबो थाब लाबोनो हायाखै नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना नेथ'ब्लानो जाबाय, जेब्ला आंनि थांखिया जाफुङो अब्लानो धामाका भिडिअ होसिगोन। अखा हानाय बायदि, बारहुंखा बारनाय बायदि होलांसिगोन भिडिअखौ। बे बाथ्राखौ आङो बुंनो गोसो गैथ'ले, नाथाय गोसोआव दुखु मोननानै दङ नुनानैहाय, बेफोरबायदि मोगा मोगि मेगनजों नुनानै। होमब्लाबो आं बेखौ बुंथ'नो गोसो गैले, उनावहाय आङो बुंगोन, नोंथांमोननो खिन्थागोन। जेब्लानाखि आंनि थांखिया जाफुंनानै आङो बिनिफ्राय जाय खारो, अब्ला आङो नोंथांमोननो गासैखौबो फोरमायगोन। आंनि गोसोआव मा साननानै थादोंमोन, मा बुंनानै थादोंमोन, सोरखौ मा दुखु मोनदोंमोन, नैबेखौहाय आङो नोंथांमोननो फोरमायगोन, मानो दुखु मोनदों नैबेखौहाय। नुनानैथ' आङो बिराद सुखुवा मोनगासिनो दङ, सिरि जोंगासिनो दङ, रागा जोंगासिनो दं, लाजि फोनांजानाय बायदि मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो दिनैहाय बे बाथ्राखौ शेयार खालामथ'वा नोंथांमोननो। बुंब्लाबो माने आं एसे उनावसो आङो शेयार खालामगोन बे बाथ्राखौ। आङो बेयावनो दसे जिरायनानै टाइम पास खालामबायसै। दा दसे लेन्स टाइम मोनदों, ब्रेक टाइम मोनदों, बे गार्डेनावनो जिरायनानै आङो टाइम पास खालामथ'नोसै दसेनि थाखाय। 2 घन्टा 2.5 घन्टा रेस्ट मोनो, बेखौ बेयावनो जिरायनानै टाइम पास खालामनोसै आरोखि। माने गोजानाव ओंखाराबा, एसे लामा ओंखाराबाथाय भिडिअ बानायनोबो लामाखौनो मोना, बेनिखायनो आं भिडिअखौबो बानायबाय थानाय जाया। माला होसिगौ आङो, ओमफ्राय फारसेथिं मबाइलाबो जालाना आंना, केमेराफ्राबो थाबथायो। होनब्लाबो आं खुनुरोखोम बे मबाइलजोंनो एसे एनै भिडिअफोरखौहाय बानायलाबायो। दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन, आङो ससे मोखां देखायनो होननानैहाय नैबे भिडिअखौहाय बानायफैनाय जाबाय। आरो नोंथांमोननो आंनि प्रब्लेमखौ एसे खोन्थाबाय, आंनि भिडिअ बानायनो मोनैनि जाहोना मा बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरबाय। जोंनि बिटिआर बड'लेण्डआवहाय आं जोबोद थांनो गोसो जाबाय, मानोना गोबां रायजो राजाफ्रानो दाउ अमा फिसिनायजोंहाय गिदिर बिल्डिं लुजोबथारबायनो। नायनो लुबैबाय आं बिराद, माबायदि समायना जाखो। सुइजारलेण्डआबो हाला नामा जोंनि बड'लेण्डजोंलाय। थांगौ र' नायनो थांगासिनो दङ, बिराद आथुर जानानै दं आङो नायनोहाय रायजो राजा नोंथांमोन। दा माबायदि जाखो नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव खोन्थादो। बिल्डिं लुदोंनो हादोंना हायाखै जोंनि बड'लेण्डआव जोंनि बर' रायजो राजाफ्रा, अननानै खोन्थाहरलायदो। फैफिनसिगौ नै आंबो बेंज्लाय नार्जारिया एसे जावसिलाबायनो बावैसोनि उनावनो। खानायखौथ' दा बुंसै, ओरैबायदि नोंथांमोन सिनजानो मोनखाखै सुटि मोनैखायनो ओरैबायदिसो जानानै दं। ओमफ्राय खामानि मावलायबायना, बेवहाय उन्दुनाया बारा थिग गैलेलाय, 3टा 4टा गाहाम जालायलाङो मोखांफ्रा जालायबाय एम्बु सिथ्र'नि। दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन, जायफ्रा दमासि फालियो मोजाङै मोजां फालिलायनाय जाबाय। एडभान्स बयखौबो दमासिनि गोजोननाय बावहरनानै आङो दिनैनि भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। दा आङो मोनसे 100K खालामनो हायोब्ला एसे धामाका केक हाफुलायनो सानदों। नोंथांमोननि अननायाव जौगालांबाय थायोब्ला थारैनो थाबैनो जाफुंगोन होननानै सानो। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालाम, आरो हायोब्ला शेयार खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।